खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बिश्वनाथ जिल्लानि गहपुराव बिफाया गावनि फिसाज्लाखौ बुथारदों। गहपुरनि बरफुख्रियाव बे खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया जादों। रुवा आरो रडजों बिफाया गावनि फिसाज्लाखौ बुनानै बुथारदों। जिउ गोमानाय फिसाज्लाखौ दावहाराम बसुमतारी होननानै मिथिनो मोन्दों। दायनिगिरि बिफा सिबाराम बसुमतारीखौ गहपुर पुलिसआ खायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बिफा सिबाराम बसुमतारी आरो फिसाज्ला दावहाराम बसुमतारीनि गेजेराव सानफ्रोमबो नांज्लायनाय जायोमोन। बेबादिनो बे सानखालिबो बिफा फिसाज्लानि गेजेराव नांज्लायनाय जानायाव बिफाया फिसाज्लाखौ रड आरो रुवाजों बुनानै बुथारो आरो बारिनि उनाव फिसाज्लानि गोथै देहाखौ फबनानै दोनदोंमोन बिफाया। फैगौ 8 मेआव जानो गोनां 3 घन्टा धरना हाबाफारिखौ एबसुआ बोखांना लाफिनबाय। बिटिआर गोरोबथानि दफा बादियै BKWACनि गामि सुसननाय बियाब दाफुंनानै बिसायख'थि खुंनाय बायदि दाबिखौ लाना एबसुआ आसामनि गासै जिल्लानि गाहाय मावख'आव 8 मेआव 3 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादोंमोन। नाथाय बे थांखिखौ दिनै एबसुआ बोखांना लाफिनबाय। एबसुनि बे थांखि लानायखौ मिथिनानै मैया रायजो बेंगिरिनिफ्राय मोनसे अफिसियेल नटिफिकेसन फोसावनाय जायो। बिनि उनाव एबसुआ खुद्रिखांनो लानायखौ दोनथ'यो। तिनसुकियानि मार्गेरिटायाव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना बुथारग्रा दायनिगिरि आनन्दान्तिखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामदों। पुलिसनि एनकाउन्टाराव दायनिगिरि आनन्दान्तिनि जखम जायो। दायनिगिरि आनन्दान्तिया पुलिस कास्टडिनिफ्राय खारखोमानो नाजानायाव पुलिसआ गुलि गावो। पुलिसनि गुलिया दायनिगिरि आनन्दान्तिनि आगदा आथिङाव नाङो। मख'नो गोनांदि मैया 4 मेआव मार्गेरिटायाव 12 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसानि गोथै देहाखौ आनन्दान्तिनि सेप्टिक टेंकनिफ्राय बोखांनो मोन्दोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला थांनाय 3 मेआव आनन्दान्तिया उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना बुथारनानै खारखोमाना दंमोन। नाथाय मैया 4 मेआव दायनिगिरि आनन्दान्तिखौ अरुणाचल प्रदेशनिफ्राय हमना हायो पुलिसआ। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मोसा मुंनि मोनसे आबुं बर' सावथुन फैगासिनो। बे सावथुननि महरता दिनै क'क्राझार फाग्ला बाबा मन्दिराव जालाङो। अर्गें मशन पिक्चार प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानो गोनां मोसा बर' सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै लिंसार बसुमतारी आरो बिबेक गयारी, गाहाय फावखुंग्रि महरै फुजि बसुमतारी, सुदेमसना रामसियारि आरो मनिषा मुसाहारिखौ नुनो मोनगोन। बे सावथुननि स्ट'री स्क्रिप्ट आरो डिरेक्शनखौ होगोन राजा नार्जारिया। बे सावथुननि दिहुनगिरि फुंखा नार्जारि। बे सावथुनखौ फैगौ सेप्तेम्बर दाननि गिबि सप्तायाव रायजो राजाफोरनो देखायनाय जागोन। क'क्राझाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि खौरां मेल। बिटिआर गोरोबथानि उनाव सा 56 बारग' NDPSनिफ्राय जोबथेसालियाव दङ। बे सा 56नि गेजेराव सा 6खौ NIA स्पेसियेल कर्टआ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा आरो डेथ पेनाल्टि होदों। बेनि अनगायैबो रन्जन दैमारि, रिफिकां गयारी, जर्ज बर' आरो गुबुन गुबुन सा 7खौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनानै दोनदों। बे गासै सा 7 आरो सा 56 गासै सा 63 गुवाहाटीनि मिरु जोबथेसालियाव दङ। NIA कर्टआ बिथांमोनखौ हियारिं आरो ट्रायलनि थाखाय स्पेसियेल कर्टआव जेब्लानो लानानै थाङो अब्लानो बिथांमोनखौ मेन्टेल आरो साइक'लजिकेल हेरासमेन्ट होनाय जायो। बिनि थाखाय बिथांमोना दिनै गाज्रि अबस्थायाव दङ आरो बिटिआर गोरोबथानि उनावबो सासे सासे भार्डिक्ट होनायखौ नुनो मोन्दों होनना NIAनि ट्रायल आरो हियारिंखौ आबुङै बन्द खालामनो एबसुआ गोख्रों दाबि दैखाङो आरो गासै सा 63 जेलाव थानायफोरखौ हगारनो आरो बिथांमोननि गासै केसफोरखौ विथड्र खालामनो एबसुआ दाबि दैखाङो। NIA स्पेसियेल कर्टनि हियारिं आरो ट्रायलखौ बन्द खालामनाय, बिथांमोनखौ मेन्टेल हेरेस होनाय, साइक'लजिकेल प्रेसार होनायखौ बन्द खालामनाय आरो बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिहुननानै लाबोनाय, बे गासै दाबिखौ लानानै फैगौ 29 मेआव क'क्राझाराव एबसुआ सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लागोन आरो हादरनि गाहाय मन्थ्रि, नखर मन्थ्रि आरो भारतनि हादरगिरिनो मेम'रेन्डाम हरगोन होनना मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों बुंथियो। मोनसे दुखुनांथाव खौरां। बर' सावथुन आरो एलबामाव फेस्ला फाव खालामगिरि सान्थि गयारीया रुंसारि जाबाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आमिनखाता गामिनि निबारन गयारी आरो इलु गयारीनि फिसाज्ला सान्थि गयारीया बर' सावथुन आरो एलबामाव फेस्ला फाव खालामनायनि गेजेरजों खाम सिफुं दामगिरिबो जाबायमोन। लोगोसे बर' सावथुन आरो एलबामाव खामानि मावबोनाय सासे जाखांफुनाय राफोद लाइमोन सेंग्रामोन। नाथाय दुखुनांथाव खौरां, सान्थि गयारीया थैथाबथानाय जानायाव बिथांखौ क'क्राझार MRM मेम'रियेल हस्पिटालाव लांनानै फाहामथाय होदोंमोन।
नाथाय क'क्राझार MRM मेम'रियेल हस्पिटालाव हायैलाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालाव लानानै थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव सान्थि गयारिया जिउ गोमायो।